खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो फेब्रुवारि दाननि 1 खालाराव जोंनि नैबे सानजारि नोगोराव थानाय एसबि गेजेरसिन गेजेरारि फरायसालिनि लांदां फोथाराव जागोन। दा बेनिनो दिनै जोंनि थांफैब्लां माने मेन गेट बेनि जि साब कमिटि बे साब कमिटिया दिनै गावसोरनि बे मेन गेटनि जि हाबा मावजेननाय बा गिबि खुन्थिया बेखौ दिनै बिथांमोना गायसनदों। दा बेनिखायनो दिनै जोङो मिजिंथिदों जिहेतु आङो वार्किं प्रेसिडेन्ट जाखाबाय निजेनो मिजिंथिदों बे हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंना थांगोन। जोंनि गेटआ खोब समायना साबना हामना जागोन आरो गेटआबो मोनसे डेक'रेसन जायो आरो मोनसे मिथिंनि समायनायखौ बे गेटजोंबो जों नुनो मोनो। बेनिखायनो जों मिजिंथिदों बे गोथार हाबाफारि लानाय धुप धुना सावबाय बेवहाय जोङो देउरि लाबोनानै बेखौ गायसननाय जादों। आं बेनिखायनो जोंनि साब कमिटिनि बिथांमोनखौबो साबायखर जासिबाय आरो लोगोसे फैगौ जथुम्माया जाहाथे जोंना साबना हामना खोब मोजाङै जाना थाङो आं बेखौनो मिजिंथिदों आरो गोदान बोसोराव जोंनि आसामनि खना खनला थानाय बर'फोरा बे जथुम्मायाव जाहाथे बाहागो लाफैयो बेखौनो आङो खावलायनानै आंनि जि फोरमायथिनाय बेखिनिखौनो फोरमायथिनानै फोजोबनाय जाबाय।